थांला होननानै खिन्थाहैदो। मा? थांला होननानै खिन्थाहैनो थिनबाय? बिनिखायनो बे दुखुनांथाव बाथ्राखौसो आदानो खिन्थानानै आदाजों दुखुनि बाहागो लाफानो होननानैसो आं फैफादों आदा। नों बे बाथ्राखौ सिमाङावबो दासान खथेब। मोजां मोननाया अख्राङाव बिरबायना थानाय खेबसे दिन्दां बिलुनसो। नोंहा जबानि सायाव फोथायथि गैलाबाबो बे खथेबनि सायाव फोथायथि लाखि आदा। बे खथेबाबो नोंखौनो फोथायनानै दासिमबो नेनानै दङ। मुलुगनि गासैबो जिरादखौ मागियोब्ला नों गरसे नङा गरसे मोननो हागौ, नाथाय मोजां मोननाय जिरादखौ मागिनानै मोना खथेब। आदा। थादो खथेब, बे मुलुगाव गैया थार गोजोननाय। ओइ दुबा, दुबा। मानो? नै नोंनि लाइजाम। लाइजाम? नोंनि लाइजामा जोंनि लांगाव थाफैदों। सोरनि? आरो सोरनि? नोंनि। माब्रै? हयथ' बे लाइजामखौ जोंनि खथेबनो हरदोंमोनदां। खथेबाव माबा गाबखोबाय थानाय नुदों आङो। मा जाखोसै नंलाय लांदां बेखौ। बे दहाय फुङावनो बबाव थांखोथाय ओंखारलांबाय। जांगिलायाबो ओंखारलांबाय। हा? फरायदोलै नोंहा कि माबाफोर लिरनाय दंखोमा? मादै, आदा जांगिलाया थांबाय नामा? थांबाय मालाय दहाय फुङावनो। बिदिब्ला थांबाय? औ थांबाय। जबा, नों बायह्रा मुलुगाव फरायहैनानै सात गाथोननि दै लोंबोबाय। सात मुलुग सोनस्रिनानै जेयाव नांनाय खान्थाल लाथाखौ मालायनाव फुनलानो दानागिर नोङो। मादै! दिनैनिफ्रायनो जोंनाव दाफैसै।
इसिबां मानि गोबाव जाबाय बोसोरथाम गाहाम जालायलांबाय आं दिनै थैथां क'क्राझारथिं नागिरनो ओंखारलांसै दाखालि सोरबा बिएससि अफिसाव गथ' बामनायसो नुदों होनदोंमोन जयमलखौ हिनजावाबा सोरमोन साख्रिफोर जाथ'बायाबा फैथ'खाथारला होनदोंमोनबो नै बिब्दिब्ला नैबे राङा लानानै थांथ'दो समाया थाल बेथालबो जायो बे राङा जयमल फैनानै आंनो सुख' फैयागौमानि बे हाया आंनाव थाबाय थाथ'थोंसै हायाबोथ' 2 बिगासोल' नङा होमबा औ बेल'खा रेदें रेदें फिसा सानै गाहाम गालांनानै गोसोखांगोन ना खाङा जाखोबा बाजैया क'क्राझाराव थांमानोसै ओं थांसैयाखै थाथ'दो दे होमबालाय थांदो खथें आदा नोंनि खोथा होखानाय बायदियै दिनै आं नोंनि न'आव जायगा लाफैबाय मा नों खारसन फैहरबायसो नोंनोथ' होनदोंमोन ना जबा आरो जांगिलानि मोजां मोननायखौ गावस्रा होनो हायोबा आंखौ हाबा लागोन होननानै मोसाखौ गावथारनोसै आं नोंनाव गुलि बिदोंमोन दिनै बे मोसा हाग्रामानिफ्राय खारबायबा बे गुलिखौ आंनो मानबाव नों बिदिब्ला मालायनि मोजां मोननायखौ गावस्रा होनानै आंखौ फाबनि हाबा मावहोबाय नों आंनि जिउनि लोगो नङा आंनि जिउनि लोगोआ जबासो बिदिब्ला नों आंनि देहायाव खालि खालामनानै आंखौ लालिया आं जाबाय मासे सिखिरि नों बादि हाजार बिजार रजनी गुन्दानि बिदै सोबनो हागौ आं मिथिबाय नों जेरैबो सानै हयै खथेबखौ लाखिनायानो गाहाम जासिगोन खथें मानोना नोङो गावबुरानि फिसाजो जबाखौबो खालाय जाबाय होननानै थगायबाय जोंनि बर' समाजाव आरो जोंनि गामियावबो बेबादि खालायजायफोरखौ मोजां मोना नोंनि थाखायनो दिनै जोंनि गामियाव सालिसा खुंसिगोन मिथिबाय मोसौ ए गोसो थोयैखौ गोसो थोनो नागिरनायाबो दाय जायो नामा बिदिबा बोना लायोना सोर रायजो बे गामियाव सालिसार खालायनायालाय गन्द्राया दानाबा गन्द्राया हारसिं गोमो नामा सोर साला नुदोंलाय जबाया आंखौ गोसो थोया होननानै खथेबाय हौवानि फिसाया अख्रा जाब्ला हिनजावनि फिसाया दै जानांबाय नों गाबनाङा जबा नोंनि सेराव आं दं आं जेराव बेहाय आगान दाहोनो खथें नों आंनि साननायखौ दै खालामबाय नों सुनि नों फासि नों गुन्दा नों सिखाव दिनै नोंनि फाव फान्दायनायावनो आं मान गोमानांदों आं मानो मोदै लानांदों नों आंखौ नों मानो नोंजों खालाय जादों होननानै
फोसावा आं बादि बारदला सेंग्राया खालाय जायखौ जादों होननानै बुंना लानो मोजां मोनो नोंहालाय मानो खर' सानांगौ जाखो खरथें सासे सिख्लानि मान सन्मानखौ बायनानै मोना बेफोर गासिबो आंनि पाप नोंनि जांगिलाजों मोजां मोननायाव आं हेफाजाब होनो फैदों मा जांगिला नों गोबादा खालायसै जौबा जांगिला हयथ' सुन्दरि बास्टेनाव नेगासिनो दं दा नंखायनो नोंबा नायनि नोंखौ फोथायनाय नङा साननानैनो आं जांगिलाम फट'खौ लाबोफादों मा थौदोल' मा बार नैबे दुब्लिनि लामाजों बारस'लांदिनि समासो हास्लाबलाय लांला रथ' बिदिब्ला ओहो नांगौबा दा फैफिना नोङो ओरै बोरैहाय राहा गैया नङाबा दा हास्लाबनाय नङा थौदो बिदिबा फै फै Coba itu, langsung begini. Coba. Coba. Kutin, malu di dalam sangku. 엄작하네 뭐야 지금 그렇지. 무슨 소리나 그만 듣나 마브라. 그만하게나. 그ገል리. 응 디니고와. 아글리 키드로 가시면 가지구나. 어이. 그러면 내 실내 잡고 가지 담으세요. 네. 아무 바이람을 다 보이나 있어. 네, 네, 네. 오달부림을 시키전 다 보이나. 상망은 하늘. 어이. 마 시크라 비차이 뭐가 나 부르네요.
बेलाव बाजानानै गावख्रावगासिनो थानाय खोनादोंब्रा आंबो खोनानाय बायदि मोनथारलै एसे थाल हैयो नामा दा बेखौ मोजाङै खोनासंहैनि बेथ' हारसिं जाखोना लोगो दं जाखो बेबायदि सिख्ला गावख्रावबाय थानाय र'लै आं नायनो नों थाथ' दे साला खथं गुदासोलाय माथो बेलाय सारा गामिनि मानसिया मिटिं खालामनो नागिरगासिनो दं आरो नों बाव आलायफैबावदोंसो होथारलां सालाखौ फैनो सोला मा खालामनो फै आयौ साला गोफारसो लाबोदों नोंखौ रायजो खिथायग्रा साला आं खान्थालगुरि गामिनि आब' नोंलाय अबेनि जाखो आं दरं जिल्ला खैरागुरि गामिनि आगै आब'आ मानोबा गोनां खामानियाव फैदोंमोन नामा औ आगै दिनैसिम आंना बोराया क'क्राझार बिसि अफिसाव साख्रि नागिरनो फैनाया बोसोरथाम जाबाय ना खबर ना दबर दालाय नों बहाथो थांनो आंहा दिनै क'क्राझार जिल्लायाव सिना जाना रावबो गैया फंबाया अननानै दिनै आंखौ हरसेखौ लांफादो थ' बिदिब्लालाय जानो दिनैनि बाय रायजोफ्रा जायखौ लानानै दिनैनि बे मिटिंखौ खुंदों अदेबानि आंनि फिसाज्ला करथेङा न'आवनो गैया हयथ' बियो गावबुरानि फिसाजो जबाजों दंहैयो बे बहाथो थांनो बेलाय खुरनानै होआब्ला मालाय मानसिया मालायनि ओंखाम दैनिफ्राय ओंखामखौ खुरनानै जानो हायो नामा नंगौ दे खोथाफ्राथ' थिग नंगौ खुरनानै होआबाथ' मोनजानो निस्सय बाहाय हिनजावनि दायानो बांसिन मानोना हिनजावफ्रानो गाब्रहोनोबो हायो बोखांहोनोबो हायो आरो मोसाहोनोबो हायो जबानि बेलायाव जों दा बेखौनो नुनो मोनदों मानोना बियो करथेंखौ गोसोथोआ होनदों आरो सिंजों सिं बियो करथेंखौ बोगथिंगासिनो दङ रायजोफ्राथ' मेरला नुनाय दं नांजाया फांजाया करथेंनि ना बोननायाव थांफानानै रायलायहैनाय जबानि आखलखौ नंगौ नङा होमबा नंगौ
मेरला मानसिफोर नुनाय दंलै थोद नंखायसो नङा माथोब्रा दाख्लिबा खरथें आंनो खोन्थाथारदों आंनिब्ला बिसोरखौ दिनैनो हाबा होथारनांगौ जों बिसोरखौ बेबादि नायनानै थाबाय थानो हायालै होआबा माथोब्रा होखानांगौ दिनैनो दाया सोरनि बिसिरा हुसिया माबोरैब्रा हा बिसिबां नायनानै थाबावनांगौब्रा हालमाजि बेबादि आखलखौनो दा आंनि बे न'मानि उखुमावसो बानानै दाउखा दन्दाया गा गा गाबलायलांबाय है मोजां खोनासं मोजां खोनासं खरथें गुन्दाया जबाखौ खुवा मोन्थेनानै मा खालायनो नागिरदों आं दासो नुबोथारदों खरथेंनि आखलखौ बिदिबा जबाया आयौ जमाया बेसोरा थानो नागिरगासिनो दङ बिदिनो जबाया खरथेंनो हाब आंखौ खरथें सिखा गोबोरजों सुनो नागिरबावदोंमोन दै जम बिदि नङा एसे दै जमब्रा दै बिदिनो जायालै दै जम होथारनांगौ दै जम थोद गथ' सौथिमारलै बियो आंनि फिसामालाय मा जानो थ' बे गुन्दाखौ दानो होसोलांखानांगौ थिग खालामनांगौ बे सालाखौ नंमारगौ साय खोनानाय खोथाया नंगौथ' औ नंगौनो दानिया नायदो रायजोफ्रा आं आगोलनिफ्रायनो खरथेंनि आखलखौ नुगासिनो दंखायोमोन जबा आंखौ निमाहा जबा निमाहा निमाहा बिदों आंखौ बायदि गाज्रि सुनो निमाहा होआखै नोङो निमाहा बिदों निमाहा लाजियानो खरथें आंखौ बिदि खालामनो आंखौ निमाहा होदोलै जबा आंखौ निमाहा होदोलै जबा नानै खालायनो आङो खालाय जाबाय होननानै आं बेसेबांदि एसेबां नांदों दा आंखौ सम दंना खरथें बिदि आखल फोसाबना लानो दिनैनो मोजां खेला बिजाब लानो खरथें बेफोरखौ नों आरो दा बुंसै दासो रायजो नुदों नालाय निमाहा जबा नोंखौ खालाय जादोंमोन आं बांखौनो आंनोमोन आरो जांगिला एरसोनायबो होनायाबो आंनोमोन दिनैनो रायजोफोर सिगाङाव मा खालामनानै नों दिनै सिखा लाजोबनांगौ नोङो माबा सिखारला बेनो जोंना गामिया आंखौ निमाहा हो आब' नों दिनैनिफ्राय आंनि आब' आं निमाहा होगोन खरथें आदा लाजियानो खरथें गावनि आखलखौ दासो नुदों नोङो गोथारलै पापियाखौ आंनि फिसालाय मा जानो जोंनि गामियाव बेबायदिया थानो समाया दाय मोनब्लानो दे मानसिखौ बुथारनांगौ बे सुबुं समाजनि बाथ्रा नङा बे जुनार समाजनि बाथ्रासो बेखौ निमाहा होआ दै जांगिला नों बादि जोंनि गामियाव साननो गोरों रावबो मानसि गैया संसारखौ मोजाङै मोजांल' जाथोंसै गाबुरा दा मानसि हेंथा होबावलायनो आंबो फिसाखौ खरथेंजोंनो होनोसै सोरजिगिरिया फिसाफोरनि साननायखौ जाफुंहोथों आंबो नों फंबायनि बुंनायखौ गनायबाय आफा बेलाय सोरथो रिदिं रिदां जालायखो बेलाय सोमबे बेलाय आंनि गोदोनि हिनजाव गिबिमोनलै आफा मानो नांजा फैखो बियो हा
आंनि फिसाजो साथामबो हाबा खालामजोब्बाय नोङो आरो सासेबावसो हाबाब मा सिगुन बानाय खाफाल जाखोलै बिस्वर मिन्थिना लाखा खिन्थु जा जाबाय आंनि बे फिसाजो साथाम आरो गिबिखौबो लानानै बावनो ग्रें ग्रें रायजो जानांगौ जेरावबो थांनो मोना नोङो खोनाबाय नोङो जंगल थाब नांजा माने इसे गोजान आंखौ नागिरलाबाय फैनांगौ जाखोलै नोङो ए आहालाय गथ' गथाय थानानै एफा गोबाव थाफैनायखौ नागिरफैनाङा जाबाय हाब आगै गावबुरा आहा ओरैनो फिसा गैखाया फिसा जांगिलाजों फिसा जवाजों दोनहैनो हाबा हैदिनि बिदिलाय माथो खोथा दङ थ'दो ओइ बाबु मथराव गियाखै नोङो आयदै